मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि जिथि गायसनथाइ सानखौ फालिनो बे समाव साखाफारा टेलिसाल गामिनि नब्लाङाव गाबोन सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों इउबिपिअनि गायसनथाइ सानखौ फालिगोन। गलाघाट जिल्लानि सिसुपानि ओनसोलनि सिङाव थानाय टेलिसाल गामिनि नब्लाङाव गाबोन खौसेथि बर' सुबुं आफाद सुंद'यै इउबिपिअनि गायसनथाइ सानखौ फालिनो साखाफारा जादों। गाबोननि फुंनिफ्राय आफादनि फिरफिला बिरहोनाय, मुंख्लंफोरनो बिबार बावनाय, गुनगोनां फरायसाफोरखौ बरायनाय बायदि माखासे हाबाफारि लागोन होननानै बिथांमोनहा फोरमायदों। गाबोन थिग फुंनि 9 रिंगायाव जोङो जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि जोंनि फिरफिला बिरहोनायखौ जों जागायजेनगोन। बिनि उनावनो जोङो मुंख्लं बावनाय 9:30 आरो बिनि उनाव जोङो थिग 10 बाजिनाय लोगो लोगो 10 रिंगायाव जोङो नैबे जिथु फरायसाफोर बे जाय मानसि माने बांसिन मार्क्स मोननो हादों मेरिटरियास गथ'फोर बिथांमोननो जोङो माने मान बावगोन। जोंनि BKWSCनि माखासे EM आरो दैदेनगिरि बिथांमोनहा जोङो बेखौ थिग 10 रिंगायाव जागायगोन आरो बिनि उनावनो जोंनि आरो मोनसे हाबाफारिया जाहैबाय जामुं जानाय। बे थिग 12 रिंगायाव जागोन आरो 12 रिंगानि उनाव जोंहा मोनसे बयनिफ्रायबो गोनांथारसिन हाबाफारि गाबोननि जिथु अपेन मिटिं, बे अपेन मिटिङा 1 रिंगायाव जागोन। बिनि उनावनो जोङो माखासे जोंनि लिंहरजानाय आलासि बिथांमोनखौ बेयाव बिथांमोननि बेसेन गोसा बिबुंथिखौ लाखिहोलांगोन आरो जोङो मा उद्देশ্যआव बे हाबाफारिखौ खुंनाय जादों आरो जोङो माबायदि थांनांगौ बिनिनो गासैबो सायाव जोंहा सावरायनाय मोनसे जागोन। आलासि ओरैनो आलासि हिसाबै जोंनिया दा दङ मा होनो गाहाय आलासि महरै BTRनि स्पिकार कातिराम बिथाङा जोंनि गेजेराव नुजाफैगोन आरो फुंनि जिथु फिरफिलानि हाबाफारि, बे फिरफिलानि हाबाफारियावबो जोंनि बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि बिथाङाबो जों खोनानो मोन्दों फैनानै दंफैखायो। गाबोन बिथाङाबो स्पेसियेल गेस्ट हिसाबै, आलासि हिसाबै जोंजों बे फिरफिला बिरहोनायाव थाफागोन आरो बिथांनि जोङो बेसेन भरा बिबुंथिखौ जोङो बे समावनो लाखिहोगोन। जोंनि नैबे हाबाफारियाव गासै मोन 22 जिल्लानिफ्राय जिहेथु बाहागो लागोन, जोङो अलमस्ट 2000सो जोंनि गेजेराव माखासे डेलिगेट्स फैगोन आरो बेनि लकेल जिहेतु माखासे मा होनो बे हालामनिनो माखासे सुबुंफोर थाबाय, बेजों गासै मिलिनानै जोङो माने बेबायदिनो more than 3000 जोङो बेयाव जमा जागोन आरो दानि एसे आगोल सोंनाय बायदि साब्रैसे मेरिटरियास गथ'खौ जोङो माने मान बावगोन। बेयाव जोङो टटेल दाहालागैसिम 33 जन 33 जन सा 33 जन जोङो अलरेडि बिथांमोननि थाखाय रेडि खालामनानै दङ बिथांमोनखौ मान बावनो। बिथांमोननो एसे एनै जोङो जा हायो काउन्सिलनिफ्राय रां बावजा एसे होगोन आरो बेबायदिनो सार्टिफिकेट होगोन, आर'नाइ आरो मान बिलाइ बेबायदिनो माखासे जोङो गाबोननि जिथु मान बावनाय हाबाफारि बेखौ बिदि खुंलांनो सानदों। सोलोंथाइ बोसोर 2023-24 नि थाखाय फरायसाफोरनो गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स कलेजआ। क'क्राझार सहरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव थानाय BTRनि गंसेल' डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव दायो फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो। फरायसाफोरा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स.in वेबसाइटआव थांनानै मुंखौ थिसननो हागोन। 12 थाखो उथ्रिसारनाय फरायसाफोरा बेचेलर अफ फाइन आर्ट्स, बेचेलर अफ मिउजिक आयदानि थाखाय मुं थिसननो हागोन। बे सरकारि कलेजआव मोजां सोलोंथाइजों लोगोसेयैनो हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफोरा क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव गोदानै मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नम्बर 9085292451 आरो 9365491257 आव थोंजों सोलाद लानो हागोन।